दुनियायाव सुबुंफ्रा फैसानि थाखायनो हाय हांखा जानानै दं। फैसानि थाखायनो मावनो हायै खामानिफोरखौ मावो। जे फैसानि थाखायनो मानसिया गावनि जिउखौबो खैफोदाव खोलैनो बाया। दिनै जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि इसेबां जगायनो खामानिफोरखौ दि मावनो हागासिनो दङ फैसानि थाखाय। बाट बिखि जेबो नङा। फैसानि थाखायनो दिनै गावनि जेनिखि गोथारथिखौबो 30,000, 25,000, 10,000, 5,000, 1,000 नङा होमबा? स' बेफोरबायदि माखासे देहा फालांगि खालामनानै गावनि जिउखौ दैदेननो सानदों। नाथाय साक्सेस जागोनफा? नोंथांमोना मा बुङो? साक्सेस जायो नामा? सानबेसे गावनि देहाखौ फालांगि खालामनानै जोंनि मानसिफ्रा गावनि जिउखौ दैदेननो नागिरदों? बिस्रा फिउचार दंना गैया? फिउचाराव बिसोरहा हाबा जानायनि थांखि दंना गैया? हाबा जानानै न'खर संसार दैलांनो थांखि दंना गैया बिसोरहा? दिनै बिसोरो मा सानदों? ओइलाम बाहायदों, गावखौनो ओइलाम बाहायगासिनो दङ। ओइलाम बाहायदों। स' गावनि बुस्थुखौ ओइलाम बाहायनानै दिनै गावनि बिमा बिफाखौ, गावनाथ' मान सनमान गैखाया, मान सनमान सांग्रा मानसिया बेफोरबायदिबो मावखाया। जायफोरनाखि बिमा बिफाखौबो दिनै समाजाव गामियाव ओरैबायदि गेसाव गोफोन जाबोर बारियाव गारसोना दोनबाय। माने फिसाजोनि आखुनि थाखायनो दिनै बिमा बिफाया बिराद गिदिर खैफोदाव गोलैबाय। बरना मोनबाय समाजाव, नोंनि फिसाजोआ ओरैबायदि, नोंनि फिसाजोआ ओरैबायदि। दा बेफोरबायदि खामानिखौ फोसाबनो थाखाय दिनै XNDB खौरां बिदागिरिफोरहा मावनांगौ दरखार गैयामोन। जुदि नों आंनो बयबो थिगखा मोनबा। स' जोंनि मानसिफोरा मा जाबायबा, जे समनिफ्राय जोंनि आखायाव एन्ड्रइड मबाइला फैदों, बै एन्ड्रइड मबाइल फैनायनि उननिफ्रायनो जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि माखासे लोब बारायबोबाय। गामि गफा सिंनिफ्रायनो ओरैबायदि लोब। आरे मानो बाराया जानो? सोरबा सासेखौ जेन'बा बेफोरबायदि देहानि फालांगिनि खाथिराव बायबाय सोरबा हौवाया 10,000, 5,000। बिनि उनाव बेजों जेब्लानाखि बारा बांद्राय गोजोननाय गैला, अब्ला बियो बै जायखौ 10,000 होनानै बिथाङा गोजोननाय लादों, अब्ला बियो मा होनोसै, हायोबा नोंनि गामिनिफ्राय गोदान सिख्ला लाबो, नोंनो कमिसन होगोन। दा बेयावनोथ' गावनि लोगोफोरखौ फुस्लायनांगौ जाना फैनोसै ना बायद'आ मानो? जाय समाव बै समाव गोबां कल रेकर्ड ओंखारदों, बिउटि पार्लाराव खामानि मावनो लेंहरलायनाय, नङा होमबा? बिउटि पार्लाराव खामानि मावनो बिदि हरसेयाव बिदि मोनो, हरसेयावनो 20,000, 25,000 फैसा मोनो। मा खामानि? फैबा मोनसे। बेफोर मानो जादों मोनखो? दा बेनिखायनो आं बैफोरबायदि मानसिखौ बुंदों दे बे भिडिअ'आव, जायफोरनाखि गावनि गोथारथिखौ खुनु मोनसे सेफटि लाखिनो रोंदिया, बिथाङा सानदों खोमा थैजासे बेफोरबायदि खामानि मावनो नेभार। नों मालाबाबो मोननाय नङा थैजासे। नोंना समा बारा गैला। जेब्लानाखि नोंनि महर मुस्रिफ्रा गाज्रि जालांजोब्बाय, नोंखौ नायनो सुखुला, आरो नोंनि खाथियाव थाइसे फैसा होनानैबाबो नोंखौ गोजोननानै लाग्रा रावबो गैया। दिनै दा नोंना सेहेरा दं, नोंना महर मुस्रि दङ। बे सेहेरा गोनांखायसो, महर मुस्रि गोनांखायसो दिनै लोब मानसिफ्रा नोंजों कन्टेक्ट खालामदों। नाथाय साबधान, बे बेसेबां? आरो नों जे बेबायदि खामानियाव बाहायनाय नोंनि मोननाय राङा दा नों बेसेबां दोनथुमदों? दे, बेसेबां दोनथुमदों? दा ओंखायनो आंनि गोरबोनिफ्राय नोंसोरखौ खावलायनो नागिरदों। दिनै मानसिया जिउआव खेबसेल'सो जोनोम जाखायो। खेबसेल' जोनोम जानायाव मा 30-40-50 हाजारनि माने खर' गाज्रि जादों नामा? गावनि जेनिखि गोथारथिखौ गुबुननो होलाबायनाय। नोंहा नोंनि जिउनि मोदाय, नोंनि जिउनि फिसाया नोंखौ नेगासिनो दङ, आरो नोंनि बरादा फैगासिनो दङ। जाय समाव नोङो जुलि जागोन, बै समाव जेब्लानाखि नोंनि फिसायजों जुलि जानायनि उनाव नोंखौ नोंनि फिसाया मिन्थिगोन, अब्ला नोंखौ डाइभर्स होफिनगोन बियो। नोंखौ डाइभर्स होफिनगोन, नोंजों फाथैलाइ बिसिफिनगोन। मानो? नोंदि गोथारथि नङा, नोंदि ओरैबायदि आखुनि मानसिसो, बेखौ मिथिफिननानै नोंजों बे फाथैलाइ बिसिफिनगोन। मिथिदोंना? दाया सोरनि दाना? दायाथ' हौवानि नङा, दायाथ' नोंनिसो। नों सिख्ला समाव
गावनि जेबो नों सेफटि खालामना फैनो गोनांथि गैया थ' बिनिखायनो नोंसोर जिउखौ मानो गेलेनाय सानदों जिउआ गेलेजाग्रा नङा जिउखौ गेलेनो सानो नाङा गावनि गोथारथिखौ बेफोरबायदि खालामनो नाङा नोंनि गोथारथिया नोंनि जिउआ बेसेनथि दङ बेखौ बुजि इसोरा जोंखौ बेफोरबायदि खामानि मावनो थिनाखै नोंनि जेनोखि दङ बे गासैबो नोंनि सोरबा सासे इसोरनि थाखायल' सोरबा सासे नोंनि जिउनि मोदाय जाय गावनि हौवाखौ इसोर होननानै आइजो माहारिफ्रा हिन्जाव माहारिफ्रा सिबियो नाथाय नोङो दिनै बारग्लांनाय बारजों जावलिया जानानै दिनै एन्ड्रइड मबाइलाव दिनै गोदाव सोराव भिडिअ नायनानै दिनै नोङो मा खालामना लादों गावनि लाइफखौ स्पइल खालामनो थांगासिनो दं नोंनि लाइफआ जोबस्रांनो थांगासिनो दं आरो बिनि दायनिगिरिया रावबो नङा नोंसो मानोना सासे सुबुंखौ मानसि खालामोबा गुबुना खालामा नों खुद गावसो गुबुननि बुंनाय गुबुननि लेंनाय बेखौ सोर मा खालामनांगौ नों गावसो सारिजारि खालामनांगौ आं बे खामानिखौ मावबा आंहा मा खहा जागोन आं बै खामानियाव थांबा आंहा मा खहा जागोन बेखौ मावनांगौ साननांगौआ नोंनि आखायाव खिन्थु बेफोरबायदि थाखा फैसाल' दिन्थिला दा गोजाव फै बिउटि पार्लाराव फै नोंनो हरसेयावनो 25,000 होगोन मा बिलाय 25,000 मोननानै मा खामानि बे हरसेयाव मोनथिखायो ओरैबाबो थाखानि थाखायनो जोंनि मानसिफ्रा गावखौ गोदाव सोराव खामानि लानानै गावनि जिउखौ सानसे समाव लामानि बिबायारि लांनो थांगासिनो दङ लामानि बिबायारि जागोनथ' बिसोरबायदि मानसिफ्रा सानसे लामानि बिबायारि जाहैसिगोन जे गावनि माने थाखा फैसानि थाखायनो गावनि खुनु मान सन्मान मिथिला बिमा बिफानि मान सन्मान जाजोब्बाय जाथि खुरमानि मान सन्मान जानाय गामिनि मान सन्मान जानाय स' बेफोरबायदि मानसिया जोंनि गेजेराव बारा जाबाय दा बेनिखायनो आं नोंसोरखौ खावलायनो नागिरदों नोंसोरो आंनि बायदि भिडिअखौ खोनासंखाया आं मोनथिखागौ नोंसोरो आंनि भिडिअखौ खोनासंखाया स्किप खालामनो आं उसुबिदा गैया नाथाय जाय बिनानाव मोना बे आंनि भिडिअखौ माने नायसंगोन एबा नायगोन बेवहाय खमैब्लाबो सानैसो बिनानावनि जिउआ रैखा जागोन गावखौ रैखाथि होनो हागोन आरो जायफोरनाखि आंखौ जेनेबा है बेलाय मा बेसेनथि होनो बेनो बाथ्रायाव दङ गेदेर आरो उन्दैनि खोथा नङा उन्दै मानसियाबो जों मिथियै बुस्थुखौ मिथियो उन्दै मानसिनिफ्रायबो जोंहा सोलोंनांगौ थायो बोराय मानसिनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ थायो जों एभ्रि ममेन्टआवनो जों जायखिजाया समावनो जोंहा सोलोंनांगौ गोबां दं आं बे बाथ्राखौ बुंबाय नोंसोरो बुजिदा बुजिया आं बेखौ मिथिया खिन्थु आङो दिनै नोंसोरखौ आङो बेफोरबायदि जाजानो लुगैया जेरै जोंनि बर' हारिया बेफोरबायदि हाबायाव बारा जाबाय बेनिखायनो माब्रैबा जोङो बेफोरबायदि आखुनिफ्राय जों गावखौ रैखाथि होनो हायो आं बिनि थाखायसो स्पेसियेलि आं बे भिडिअखौ नोंसोरनो बानायनाय जादों नोंसोरा जुदि इन्टारेस्ट दंबा नायदो आरो इन्टारेस्ट गैयाबा स्किप खालामदो आरो आं साबसक्राइब खालामना लाबाबो जाबाय आंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया आं बेखिनिखौ नोंसोरखौ बुंबाय थेंक इउ